जोङो जिहेतु दिनै एनडिए एलायन्स जाबाय नालाय गासैबो जोंनिया गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दोलोफोरनिफ्राय फैनानै जों जइन जाफैबाय जायगानि सार्थाव आरो फैबाय थानाय समाव बिश्वजित दैमारि सारखौ पदुमफुलनि सिम्बलाव भट होनानै देरहाहोगोन होननानै प्रतिश्रुति होबाय। अलरेडि नुखादों जोंहा नै बिथांमोना जोंहा बुग्लामारि प्राइमारिनि आन्दाराव दिनै लोब लोब फैनानै नियारलि 37 जन बिथांमोना जोंजों जइन जाबाय। जों इसे आगोलावसो सुबुनकाटा ओनसोलाव 141 इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जइन खालामफैबाय। जोंहा दिनै जइन जानाया सान हरजों लोब्बायानो गैया। बे टाइमावबो बिथांमोना बिराद माने रेडि जानानै दं बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय। बिथांमोना दिनै तामुलपुर समस्ति जानानै बिपिएफ दोलोआव जइन जाबाय आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बिथांमोननि जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोननि एरियाखौ बा बागानपारा समस्तिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोना एबार बिश्वजित दैमारि सारखौ देरहाहोनायनि थाखाय मोनसे माबा खालामनांबाय। बिथांमोना बिश्वजित दैमारि सारखौ गासिबो दोलो फैनानै हेफाजाब होनो थाखाय रेडि जाबाय। जोंनि बिपिएफ दोलोआव फैनानै गासिबो बिथांमोना बिश्वजित दैमारि सारखौ देरहाहोनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों। मानो होदों होनोब्ला बिथांमोना जिहेतु ओनसोला आन्डार डेभेलप जानानै दं नालाय बिथाङा जिहेतु अलरेडि एसेम्ब्लिनि स्पिकारखा फैबाय थानाय समाव बिथाङा मिनिस्टार मोननो थांगासिनो दं। जायगानि सार्थखौ लानानै जोङो जिहेतु दिनै एनडिए एलायन्स जाबाय नालाय गासैबो जोंनिया गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोफोरनिफ्राय फैनानै जों जइन जाफैबाय। जायगानि सार्थाव आरो फैबाय थानाय समाव बिश्वजित दैमारि सारखौ पदुमफुलनि सिम्बलाव भट होनानै देरहाहोगोन होननानै प्रतिश्रुति होबाय। धन्यबाद। बिश्वजित दैमारि long live बिश्वजित दैमारि long live NDA long live NDA long live